खुलुमबाय गोजोन बेलासिनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनायजों लोगोसे दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरो फिन खेबसे नुजाफैबावबाय आंनि बे टक श'आव दा नोंथांमोनखौ आंनि बे मोगा मोगि श'आव बर'नि सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रेडिअ' आर्टिस्ट मान होनो गोनां मेडाम मीना दैमारी खुलुमबाय बिथांखौ जोंनि बे मोगा मोगि टक श'निफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो सिगांबाय जाबाय दा गिबियावनो आयंनि गुबै थंखौ मिथिनो लुबैदों सिगांग्रो आरो रायजो राजाफोरनो खनसे खिन्थाना हरनानै खुलुमबाय गासिबो रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आङो नोंथांमोननो आंनि खुलुमनाय सिबिनाय आरो अननायखौ बावहोहरनाय जाबाय बिनि उनाव गासिबो मा लुबैयो आं फारि फारि बुंलांनो थाखाय राजि जाबाय गोजोननाय थाबाय आंनिसिम दा मेडाम गिबियावनो आङो नोंथांनि थंखौ मिथिनो लुबैदों आंनि थङा जाहैदों आंनि जोनोम जायगाया हाथिपटा आरो बियो गोदोथ' गवालपारा डिस्ट्रिक्ट जों जेब्लानाखि एल पि स्कुलाव फरायो आरो उनाव जादों क'क्राझार डिस्ट्रिक्ट नै दा आरो सोलायनानै चिरां डिस्ट्रिक्ट आरो दा आं हाबानि उनाव बर्तमान बेंटल गेट नं 1 सापागुरियाव माने अराय जिउनि थाखाय थानानै दङ आरो गथ' गथाय फेमिलि लानानै सिगांग्रो आङो मेडामनाव बेखौनो मिथिनो लुबैयो जे बे हारिमुनि लाइनाव दा नोंथाङा माबायदि आगान होबोजेनग्रोआमोन आगान होबोजेननाया बेनो एसे जोनोमनि फैफाखानायबो होननानै बुंनांगोन मानो होनोब्ला उन्दैयावनोफ्रायनो बे देमसि मोसानाय माबा माबि बेफोरखौ नुनानैनो बुला जाला जि लालाबायनानै मोसायोमोन उनाव एसे देरनानै 1977 आव जोङो बिदिनो बिरांगावआव बैसागु फांसन खालामजेननाय जादों बेवहायनो जों बोसोरे मोसायोमोन स्कुल कलेजफ्रावबो माबाबाय बिदिनो मोसाबाय आरो बेहाय हाइ स्कुलाव फरायनाय टाइमावनो आङो सासे शिक्षा गुरु एबा फोरोंगुरुबोमोन बिथाङानो आंखौ आंनि एसे भइसफोरखौ नुनानै आंनि आग्रहखौ नुनानै बिथाङा गावनो माने फोरोंनो आंखौ राजि जादों बिथाङा बर' मेथाइफोरखौबो किसुमानखौ सोलोंदों आरो साबसिन जाहाथे रोङो होननानै आंखौ सासे नमिता भट्टाचार्य आरो बियो रेलवे कल'नियाव ओमफ्राय मेडामा मेनन होननाय मोनसे स्कुल दंना बङाइगावआव बेवहायबो प्रिन्सिपालमोन माने बे आंना दा जाय गान लिरग्रा नक्सि कुमार ब्रह्म बिथाङा दासिमबो दङ रिटायार जाबाय मास्टारमोनबो साबसिन रोंबावदों होननानै बिथांनि आखायाव गथायना होदों आरो साइडआव गावबो बर' मेथाइ माने लिरनानै फोरोंदों बेबायदिनो माने खननाय आरिनाया सुरु जालांदों बिदिनो बड' स्टुडेन्ट इउनियन बड' थुनलाइ आफाद मानिबा कनफारेन्स बेफ्राव फ्राय एसे एनै रोजाबबाय एसे माखासे प्राइजफोरबो मोनबाय बेबायदिजोंनो जालांजेनबाय आरो ओमफ्राय कलेजाव फरायनाय टाइमावबो जों बिदिनो ड्रामाबो बानायोमोन एसे फावबो दिन्थिनो हायोमोन आङो आरो मोसानायावसो बांसिन एसे एक्सपार्टमोन आरो आगोलाव ओमफ्राय उनाव बेफोरखौ गासिबो बावगारलांजोब्बाय माने बै समाव कथक डेन्सआव आं बिराद इन्टारेस्टेडमोन खिन्थु बे टाइमाव माने बाहेरायाव ओंखारनो आरो बेबायदि समखौ लोगो मोनाखिसै खालि बे मेथाइनि थाखाय सासे दैदेनग्रा मोननानै बिथाङानो आंखौ बेखिनि दैखांबाय ओमफ्राय बिदिनो सानसे दिनाखन मोनसे स्ट'रि बायदि आरो जोंनि गान बे रेडिअ थांनाय बा रेकर्डिं खालामनाय माने बिरांगाव एमइ स्कुल ओमफ्राय मोनसे कुकुरमारियाव नर्थ इस्टार्न मोनसे कम्पानिनि दंमोन आरो लहानि बिथांमोनहा माने बहाय थानानै बिस्राबो फेकाल्टि स्कुल दंमोन फेकाल्टि हाइ स्कुल इंलिश मिडियाम गुवाहाटियाव आरो ओमफ्राय बैबा बे बिरांगावजों बे फेकाल्टि हाइ स्कुलजों सामार केम्प बानायदों आरो बिरांगावआव ओमफ्राय बहायनो बिदिनो केम्पबो फाथिबाय बिसोर स्टुडेन्टफोरखौ लाबोबाय गावसिनि गुवाहाटिनिफ्राय ओमफ्राय बिदिनो प्रग्राम खालामबाय ओमफ्राय जोंथ' लकेल जाबाय दा जोंखौथ' गिबियावनो हांख्रायखागोन आं बिथां मनरन्जन ब्रह्म बिथाङाथ' दा थैनानै थांबाय जों रोजाबबाय बहाय ओमफ्राय बहाय बन्ति भुया मेडामा नर्थ बे इस्टार्न स्टिल कम्पानिनि बिगुमानि हिन्जाव ओमफ्राय बिथांनि फिसायाबो इन्जिनियार खामोन
बिसोरो मोजां मोननानै माबा मोनसे सोमोन्दो थाथोंसै होननानै बे लं प्ले रेकर्डिंखौ 1984 आव खालामदोंमोन आरो गुवाहाटीयाव ज्योति चित्र बनाव दा बेनिफ्राय बिनि उनावनो रेडिअ सेन्टारावबो बेवहाय रेकर्डिं खालामनो थांनायावनो आङो रेडिअ सेन्टारावबो एप्लाइखौ होबोखाबाय गिबि गिबि गोदोनि समाव माने गुवाहाटीसिम थांनांगौआनो जोंनि थाखाय बिराद खस्थ'मोन बबे जायगायाव दङ माबोरै ओमफ्राय थाकि बहाय थांनो मोननानै सोंनाय जाहैबाय बेफोरखौ मोननानै रेडिअ सेन्टाराव माने एप्लाइ होबाय ओमफ्राय 1995 आगस्ट थारिखखौ आं गोसोआव गैला बहाय अडिसन खालामबाय ओमफ्राय लगे लगे अडिसनावबो पास जाबाय आंखौ अडिसन लादोंमोन बे समाव माने गुवाहाटी मिउजिक कलेजनि प्रिन्सिपाल प्रदीप कुमार ब्रह्म बिथाङा आं माने जिखुनु बिथाङाथ' होनदों जायखिजाया नों मोजां मोननाय मेथाइ दोंसे खननानै आंनि सिगाङाव रोजाब बिदि होनबाय नालाय आङो दा बे नक्सि कुमार ब्रह्म लिरनाय माने दोंसे माबानिफ्राय मालकस रागजों माबानाय बानायनाय सुर मालकस रागनि सुरजों बानायनाय मोनसे मेथाइ दंमोन बेखौ आं रोजाबनाय जादोंमोन बेवहायनो बिथाङा थेंक इउ होनखाबाय मोजां मोननाय गोजोननाय फैबाय बेबायदि आरो बिनिफ्रायनो आं सेलेक्टेड जादों लगे लगे माने कन्टिनिउ माने रेकर्डिंखौबो खालामबोबाय थानो मोन्दोंमोन सेन्टारावबो आरो रेडिअ सेन्टाराव खिन्थु दुर्भाग्यआ बेनो जोंहा माने जोंनोखौथ' बिदि प्रेक्टिस खालामनानै फैबा माबा मोनसे थांनानैबो जों प्रेक्टिस खालामनो फेसिलिटि मोना सिद्दा सिदि स्टुडिअ'आव हाबबाय आं मा तालजों खनो मा सुरजों खनदो गावसोर दामफाबायल' बहाय माने आं खुनु गोजोननाय फैयाखै आरो साक्सेसबो जानाय बायदि मोनाखै आरो माने गोसोबायदि मिलायनानै खननो रोजाबनाय मोननाय जायाखै ओमफ्राय दोंसे दोंनै जादोंमोनब्लाबो नैबे आं जायखौनाखि फार्स्ट रेकर्डिं खालामदों बेजोंनो गाथे जानानै थानाय बायदि खालि बेखौल' सिनायो मानसिफोरा बेबायदि जादों आरो बेवहायनो माने आं मा खनदों मा रोजाबदों बेखौ खुनु सुबुंफ्रा जोंनि बर' हारिफ्रा गोसोआवनो गैया आरो बे दोंसेखौल' मिथिनाय जायो दा बिनि अनगायैबो आं दा माखासे माबादों माने इउटुब चेनेलावबो होनाय जादों बेबायदि आं दाबो खनलांबावगोन बायदि आसा खालामो नाथाय समनि थोननायावनो आं दासिमबो बारा गोसो होसारनो हाया बायदियावनो दं ओरै फारसे न'खरनि समस्या आरो ओरैहाय स्कुलबो दंमोन आंहा स्कुला दाख्लै 2023 नि 31 डिसेम्बराव आं गबाय ओमफ्राय दा आं एसे गावनि माखासे खामानिखौ मावग्रोनानै लादों अब्लाबो बिनि गेजेरजोंनो आं माबा माबि कालसार माबायाव ओंखारगासिनो दङ आं जिरायनानै थायाखै दा बेबायदि आरो मावलांबाय थागोन बेनो आंनि थांखि आरो मथथे दंखायोमोन आंहा सोलोंनो गोसोआ बेबायदि दाबो आंनि जायनाखि मेथाइनि माने फोरोंगुरु बिराद जर होयो आरो आंखौ एकदम माखासे बुस्थुखौ माने फोरोंबावनो आंहाबो सोलोंनांगौ दङ दासिमबो जोङो कानेक्सना दङ आरो थांनानै माखासे आं खोनासङो बिथाङाबो फोरोंहरो गावबो रोजाबनो हाबावो दाबो रोजाबो दोंसे दोंनैखौ बेफोरबायदि आरो दा मेदामा मख'बोनाय सासे मान होनो गोनां नक्सि सार बे बिथांजोंबो आरो आं माने फोरोंजानो मोन्दों आरो एमएल साबजेक्टखौ थालिगाव हाइ स्कुलाव फरायनाय समाव लोगो मोनबोदों आरो बिराद मोजां अनबोयोमोन बियो सात्रफोरखौ आरो बिथाङा बांसिन प्रग्रामफ्राव मोनसे नाम दं जे मोनसे गानखौ दा नोंथांमोनहासो मिथिगोन बेखौ माने गाजेल ना मा होनो गाजेल बे गाजेल मेथाइजों बिथाङा माने बांसिन परफर्मेन्स खालामबोनायखौ नुयो आरो गाजेल बिदिनो किसुमाना माने क्लासिकेल टिउन राग भित्ति लांनाय सुर दा बेफोरखौनो आं माने थुबुर एसे सारनि बायदि जाथाराब्लाबो आं रोजाबो दा बेखौनो आरो प्रेक्टिस खालामो बेफोरबायदि आरो सोलोंगासिनो दङ दानि जेनेरेसननि मेथाइ रोजाबगिरिफोरजों आरो सिगांनि मेथाइ रोजाबनायनि डिफारेन्सखौ फारागखौ नोंथाङा मा नुदों माबायदि मोनबोदों फारागा बेनो माने जोङो माने सोलोंनाया जोंखौ जेनेबा खोथा आं रावखौ बुंला आंना सार नक्सि सारानो जोबोद बोसोन होयोमोन आरो मेथाइया मोनसे साधनानि गेजेरजों थाङोब्लासो बेखौ नोङो मोजाङै मोजां खालामनो हागोन मेथाइ बा जिखुनु कालसार बुस्थुआ हारिमुनि बे माबाफ्रा मानसि मोजांखौसो
गोजौआव दैखांगोन खिन्थु मानसि गाज्रिखौ बियो गाज्रि खालामगोन दा बे हिसाबै नुनो मोनदोंमोन जोङो जायनाखि सोलोंनो गोसो बियो माने बुहुत साधना इसोरखौ जेरैबायदि गोसो होनानै खुलुमो थिग बेबायदि साधना थानांगौ अब्लासो साक्सेस जायो आरो नाथाय गुरु दङ होननानै नों जेब्लाबो गावखौ ब्रेक खालामनांगोन बोसोनखौ मानिनांगोन नियम बोरै खारदों माब्रैबा साबसिन जागोन बेखौ सोलिनानै मानिलाङोबा जोबोद मोजां गोदोनिफ्रा फ्रायानो सोलियोमोन खिन्थु सोलिनो हायैफ्रा बिसोर गालांखायोमोन दाबो थिग बिदिनो दङ किसुमान जायहानाखि अन्तरा एसे साननो गोरों बा साननो हानाय शक्ति दङ दाबो दङ बेबायदि गथ'फ्रा जाय बेबायदिजों सोलोंगोन बे देरहासार जागोन जाय फांफुंखौ लागोन बे फांफुङैनो जोबस्रांलांगोन गतिके बेनो फारागा दाबो दङ दानि गथ'फ्राबो गोदोनि बायदिनो मोजाङै सोलोंनो गोसो मोजाङै सोलोंग्राबो दङ आरो गोसो होयै साज्रांबो दङ फिउचारा मा खालामबा माबायदि जागोन बेखौ मिथिरोङैया दासिमबो दङ गोदोफोरबो दङ जेनेबा खिन्थु जोंनि दिनाव बेफोरबायदि दानि बायदि सहस मोननो हानाय जेबो गैयामोन दामग्रा आगजुफ्राबो गैखायामोन जों जेलानाखि रोजाब जेनो अब्ला जोङो मालाबा बिराद मेथाइ रोजाबनो लुबैबाय हारमनियानो गैया ओमफ्राय हारमनिखौ मोनबाय खुनुरुखुमै थाब्लायानो गैया आरो जोंबो बै समाव एथ' एक्सपार्ट नङा दामग्राबो गैया माने गोसोआव जेसेबां लुबैनाय दंमोन साननाय दंमोन जोङो बेखौ माने दिन्थिफुंनो हायामोन आरो अब्लाबो जोंखौ बहुद बरायोमोन आरो जि दं बेजोंनो जों रोजाबनांदों टिकेट दानैबो जोंखौ नायदों मानो होनोब्ला गोदोनि समाव फरायसालिफ्राव सियार बेरेंसि टेबुल नानानथा बहुद समस्या दंमोन जोंहा दा बिथांमोना बेफोरजोंबो एसे माबा मोनसे मोनगोन नामा साननानैनो जों बायदिखौनो रायजो राजानो ओरैनो थाखा बिस्लायस्लाय रायजो राजाफोरनो देखायनानै बिथांमोना बिदिबो इनकाम खालामनाय बहुद आं मोनदों बेबायदि प्रग्रामावबो आं गानो मोनदों खिन्थु जोङो थांनाय फैनायनि खरसा पाति जों खुनु डिमान्डबो खालामफेराखै आरो जोंनो बिथांमोना हरनोबो हाखाया जि दङ बिथांमोना जि जाहोयो जों बेजोंनो सन्तुष्ट जायो ओमफ्राय बै समावथ' बेफोरबायदि गारि घराबो एभेलेबल नङामोन जोङो ओरै बांगाल दबा होनोब्ला हाथिबटा टु बांगाल दबा जों थाबायलांनाङो फैनायावबो थाबायो मोनसे रेकर्ड दंबावो दांखोलोदोजों आंजों बिराद क्लसमोन गोदो ओमफ्राय जेरावबो जों थाङोमोन थांलाय फैलाय आदान प्रदानाबो जोंहा बहुद दंमोन जोङो सानसे दिनाखौ सनखौ गोसोआव गैला आङो माबायाव आमटेकायाव 16 नभेम्बर जादों माने बङाइगावनिफ्राय खालि खैला मैलासिमल' थांगोन आरो बासआ खैला मैलानिफ्राय जों फुरा थाबायलांबाय मोना प्रग्रामा गाबाय जोबनाय लोगो लोगो आरो थाबायबोफिनबाय सोरांनायजों थाग थिग बासखौ मोनफैनायजों बेबायदि जों खस्थ' खालामबोदों आरो खिन्थु जोंथ' आरामबाव ओमफ्राय बै सेंग्राफोर माखासे थांफायोना बिसोर दायना तबला हारमनियाम बिसोरो बानांगौबो जायो बामनांगौबो जायो बेफोरबायदि खस्थ'ब्लाबो जोङो मथथे जोङो सोलिबोदों आरो बिदिनो बानाय जायाखैमोन आरो बै समाव खिन्थु दाथ' बहुद सहसै मोननाय जाबाय नालाय सहसैनो माने बबेबा बुस्थुखौ बोरायहोहरनाय बायदिबो नुनो नागिरो आरो जों बेबायदि खस्थ'जों मोननाय जाला नालाय खिन्थु मोनदों होननानै जाहाथा बाहायबाथ' जानाय नङा एसे गोसो होनानै जुदि मोजाङै कालसारखौ गावनि हारिमुखौ दिन्थिनो लुबैब्ला जाहाथे बै दानि गथ'फ्रा मोजाङै मोजां सोलोङो आरो गावखौनो मोजाङै रोंगौथि होनानै दिन्थिनो हायो फांफुंखौ दाखालाम मोजाङै मोजां सोलों मोजाङै दिन्थि माखासे रुल्स थायो जेरावबो बेफोरखौ मानिनांगोन आरो जोंनि हारिनि सुर राव भाषा गाननाय जोमनायखौथ' जों नागारनो नांखाथारा बेफोरबायदि आरोखि जों बिदिजोंनो दासिमबो सोलिबोबाय ओमफ्राय दाबो नुगासिनो दं जों दानि गथ'फोरखौ नायगासिनो दङ बेफोरबायदि आरो दा मेडामा बेखौनो बुंदों दि नोंथांमोननि सिगाङाव माने सिगांनि आरो दानि माने सिगां समाव बिराद माने खस्थ'यै फैनांदोंमोन माने हान्था मेलानि राहायाबो जोबोर खस्थ'मोन
आरो बेजों लोगोसे इन्सट्रुमेन्टनिबो माखासे बिराद खस्थ' जायोमोन लांलाय लाबोलाय बा आरो गान खननायावबो माने मोनजोबामोन इन्सट्रुमेन्टफोरखौबो दानि जुगनियावथ' माने हान्थामेलानि राहानि थाखायबो गासैबो इजि जाजोब्बाय आरो दामग्रा देग्रानियाबो गोदान आधुनिक ओंखारजोब्बाय ओमफ्राय दानिया माने सोलोंनाय एरिनायफोरावबो खस्थ' मोना आरो इउटुबनि जेरैबो सोलोंजोबनो हायो बांसिनानो दा बेखौनो बुंदों आरो मेदामा जोंना सिगां समनिफ्राय नै दासिमहालागै नोंनि मेथाइ रोजाबनाय ओंखारनाया दोंबैसे जाखो? ओरैनोथ' रेडिअ'आव बहुतमोन तिन माससे बहुद थाङोमोन खिन्थु रेडिअ' सेन्टारनिखौ दासिम गोसोआव गैला आं दा जायखौनाखि बे नक्सि सारनिफ्राय सार लिरनाय देंखो होनाय बेफोरखौ आं जि बानायदों दासिम 7थासोल' दं आरो दिहुनबावनांगौ बहुद दं खिन्थु समनि आंखालाव आं हाथ'नाय जायाखै ओमफ्राय नाजालांजोबगोन बायदि आं साननानै दङ नाजानायनि लामायाव दङ आरो आं खौ दिहुननानैबाबो आं दोनलांजोबगोन आरो भबिसत सोरबा आजावबा आजावबाय बे आजावैया उननि खोथा खिन्थु जेसेबां बे नक्सि सारनि मेथाइ दङ गासिबो माने ओंथि गोनां ओमफ्राय सुर माबानायफ्राबो क्लासिकेल राग भित्तिजों होजोबनाय नालाय माने बियो अराय माने सोमखोर बेबायदि मेथाइ गोजा आरो दा बेनिखायनो आं हानायमानि आं सेस्था खालामगोन आरो दङ दा बहुद मेथाइ दङ आं बानायलांगोन दा नोंथांनि बे मेथाइ रोजाबनायनि गेजेराव बांसिन मिथिसारनाय मेथाइया जाहैबाय आंबो एसे मिथियो सानसेदि सम सफैदों बेखौ लाइन मोननैसो ओरैनो सुर होनो हागोन नामा मेदाम? हागोन थारमाने बे टाइमावथ' जों रेकर्डिं खालामनाया बहुद खस्थ'मोन माने आं हयतोबा रोजाबनाया माब्लाबा गोरोन्थि जायोब्ला थालायबाय आरो आं खननाया मोजां जायोब्ला सोरबा सासे दामग्रानिया माने बे टाइमाव माने दानि बायदि मिउजिकखौ बानायनानै दोनखानाय बिदिथ' जायामोन फारसेजों दामग्रा फारसेजों खनग्रा बे 10-12 जनजों गोरोबनांगौआथ' सजा नङामोन नालाय बहुद खस्थ' जायोमोन आरो खिन्थु बिनि गेजेरजोंबाबो बाख्नायजानाय जादों मिउजिक बहननाया बे आरो आच्छा दा आंखौ रोजाबनो थिनदों दा लाइन मोननैसो सानसेदि सम सफैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन मुलुगनि अननाय साननाय गासिबो नागारनानै बे बुहुमाव सानसेदि सम सफैगोन गोजोननाय थाबाय मेदामनिसिम माने सिगांनि मेथाइफ्रा जोबोर मिनिंफुल गोनांमोन माने खोनाबोबाय थानायाव आंबो खोनाबोदों सिगांनि मेथाइफोरखौ दा केसेटनिफ्राय सिडिनिफ्राय आरो बे अडिअफ्राव खोनाबोनायाव सिगांनिखौ बांसिन माने मिथिंगाजों लोब्बा लाखिनानै ओमफ्राय मिनिंफुल गोनां माने मिनिं गोनां ओंथि गोनांखौ रोजाबबोयोमोन आरो जेनेबा सासे माने मिथिंगाखौनो सासे माने फावखुंग्रि महरैबो महर बोयोमोन आरो महर बेरखांनायखौ नुबोदों खोनाबोदों बिदि आरो बे फावखुंग्रिफोरखौ लानानै महर बोनानै लिरनायाथ' आलादा आरो बांसिन माने मिथिंगाखौ लानानै बांसिन खननायखौ रोजाबनायखौ नुबोयोमन आरो दा मेदामनाव बेखौनो सोंनो सानबावो जे माने सिगांनि मेथाइ रोजाबनायजों आरो दानि जेनेरेशननि मेथाइ रोजाबगिरिफोरजों बिनि मोननैसो फाराग मिथिनो लुबैदों माने मेथाइ रोजाबनायाव फारागा बेनो माने दाबो दङ गोदोनि मानसिफ्रा जेरै गोसो होनानै सोलोङो दाबो किसुमाना दङ आरो दा माने एसे माबा मोनसे गोथौ साननानै गावनि कालचार बेखौ जुगे जुगे दोनलांथारनांगौ आरो उननि फैगौ जेनेरेशनखौ फोरोंनांगौ मोजांखौ दिन्थिनांगौ होननाय साननाया किसुमानाव दं किसुमानाव गैया खिन्थु सिगांफोरनि जायफोर मेथाइ रोजाबगिरि बा लिरगिरि देंखो दिहुनगिरिफ्रा गोसो होहाबनानै
साबसिनै दिहुनोमोन दानिया माने दान्दिसेनिल' थाखायबो दिहुननाय नुनो मोनलायलाङो औ माने बिनि थाखायनो बिसिनि मेथाइफोरा माने एभारग्रिन जानो हाया औ गोसोआव लानानै थानो हाया किसुमान दङबो औ बेफोरबायदि माने दानिया हाजारावहाय मोनसे मोननैल' जायो माने सिगांनिया बांसिनानो गोसोआव थानाय जायोमोन आरो बांसिन औ गोसोआव थाथाव औ गोसोआव माने थाथाव जायोमोन रिंबाय थानाय दानिया खनोब्लाबो किसुमाननिखौ दान्दिसेल' मोजां मोनो उनावबा आंगायलांबाय बावलांबाय दा जेनेबा ओंखारबायबो बोसोरसे थानानै बे गोमोरफिनबायबो औ थाबाय थानायनि रिपिट जाबाय थानायखौ नुफिननो मोनाखै आरो जोंबो दा बांसिनानो किसुमान दङ गोदोनिया दासिमबो रिंबाय थानाय रिंबाय थायो बेबायदिनो आरो बेफोरनो दा फैबाय थानाय इयुन जोलैनि मेथाइ रोजाबगिरि माखासे उन्दैसाफोरनिसिम नोंथाङा मा फोरमायहरनो नाजादों रायजोफोरनि दा आं बेखौनो नाजागोन माने जाहाथे तामसिकखौ लाया आरोखि खालि थामसानि थाखाय दान्दिसे रंजानायनि थाखायल' जाहाथे मेथाइखौ सोलोङा माने जुगे जुगे जोरथों बर' हारिमुवा थांनानै थाथों बेखौनो लानानै जाहाथे बयबो गथ' गथायफ्रा दानि उन्दै फैगौफ्रा जाहाथे गोसो होनानै सोलोङो मोजां भाषाजों मेथाइफोरखौ लिरो मोजां देंखो सुर होनानै सोलोङो बा रोजाबो आं बेखौनो खावलायो आरो मोननो लुबैयो खोनासंनो लुबैयो बेनो आरो मेडामनिसिम मोनसे सोंथिबाव माने नों बर' हारिमुनि सायाव आगान होबोजेननायनिफ्राय दिनैसिम माने गोसोआव नांनाय बा गोसोआव थाथाव गोसोआव गोनां माबाफोर जाबोदों नामा घटना दिनैसिमनि गेजेराव आगान होबोजेननायनिफ्राय गोसोआव थाथावथावा बेनो माने जोङो बै सोलोंफुनाय टाइमाव जेलानाखि बिराद मोनसे सम थायोना खालि दिन्थिनो खोनासंहोनो लुबैनाय बेफोर जोंनाव थाबाय थायोमोन किन्तु बै समाव बेबायदि फेसिलिटि गैयामोन बेनो आरो माने नै दानि बायदिखौ मोनोमोनब्ला हयथ'बा जों आरो साबसिनखौ आवगायलांनो हागौमोन माने जोंनोबोथ' बै समाव जोंहा खुनु जोंबोथ' प्रेक्टिकेलि खुब गिदिर गोलाव गोनां गोथोंनि फिसाफोर नङाना ओमफ्राय जों जुदि बै मोनसे प्रग्राम गाहैनायाव जुदि जों एसे गावनि नांगौ बायदि रोखोमनि एसे एनै थाखा फैसा मोनाब्ला जों दामग्राबो लांनो हाया ओमफ्राय मोजां पारफरमेन्सखौ जों खालामफेरनोनो हायामोन आरो थाखा गैया नालाय आरो जों डिमान्डबो खालामनो हाया डिमान्ड खालामबाबो जोंनो होखाया बै समाव भेलुखौनो बुजियामोन बेवहाय जोंहा बेबायदि दुखु नांथावथावा बेमोन आरो जेरैबायदि गोसोआ माने प्रग्रामाव दिन्थिनो लुबैयो बेखौ जों हाफेरामोन आरो मोजां दामग्रा लांनो हाया लिंहरनो हाया बिसोरनो लुबैनाय बायदि थांनाय फैनायनि राहाखौ जों हरनो हाया बेवहाय बे मोनसे दुखुनांथावमोन आरो बे दा नोंथांनिसिम मोनसे गोनांथार सोंथि दङ दा बे सोंथियानो जाहैबाय दा मेडामा बर' हारिमुनि आयदा हाबाफारियाव गोबां बिहोमा होबोबाय गोबाव समनिफ्रायनो सिगां समनिफ्रायनो दा बेयाव नोंथाङा सरखार जे जादों बे सरखारफोरनिफ्राय नोंथाङा माबाफोर अनसुंथाइ बा मान मोनदों नामा आं बेखौथ' दासिम गुबुनफ्रा माबायदि मोनदों बा मोनाखै आं बेखौ मिथिया किन्तु आं मोनफेरनाय जाथ'वाखै ना मोनाखै दा जोबोर दुखुनांथावनि बाथ्रा दा बिथांमोन बायदि बर' हारिमुनि जौगानायावहाय गोबाव समनिफ्रायनो हारिमु आयदायावहाय बिहोमा होबोनाय बिथांमोनखौहाय मान बावनो रोङै बेफोरावहाय जोबोर दुखुनांथावनि बाथ्रा थायो दा बिनि थाखायनो जेसेबां मानि जोंनि बर' हारिनि आगुनि मान होनो गोनां थायो दा बेफोरखौ जोंनि नैबे दा सरखारफोरा नोजोर बोयोब्ला माने मोजां जागौ आरो दा गासै रायजो राजाफोरनिसिम आरो बे सरखारनिसिम बेखौनो खावलायनाय थायोदि सिगां समनि बा आगुनि बिदि रोजाबगिरि बा फावखुंग्रि आरो माखासे दामगिरि रोजाबगिरि बिथांमोनखौहाय नोजोर बोयोबा मोजां जागौ बा गोजोननाय थागौ आरो दिनै जे मेडाम आंनि नैबे मोगा मोगि उइथ मानब ब्राह्मा श'आवहाय फैनानै नोंथाङा माबायदि मोनदों आं बिराद मोजां मोनदों नोंबो जाखांलांदो आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन मोजाङै मोजां माने नोंसोरखौ हेफाजाब होनायानो दा
गुबुना मा सानो खिन्थु आंनि थांखि आरोखि जत' बे गथ'फोर मा डेभेलप खालामनो लुबैदों माबायदि सानदों हायो नामा आं हेफाजाब होनो आं बेबायदि आरोखि आं प्राय हेफाजाबखौ जेरावबो होनो लुबैयो आं हेफाजाबाव दं आरो नों मा लुबैयो उनफ्राव माबायदि मा साजेसन गोजोनथाव नङाब्लाबो आंनि गोसोआव जि दं खिन्थु दिनै आं जोबोद मोजां मोनदों बेनो आरो गोजोननाय थाबाय मेडामनिसिम दा जोंहा मेडामजों दा मोगा मोगि लानानै जाखिनि मिथिनांगौ बिथांनि सिङाव थानाय माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिबाय दा इयुन जोलैनि इयुन जोलैनि रोजाबगिरि फैबाय थानायफोरा माबोरै गावनि डिसिप्लिनखौ लाखिलांनांगौ माबायदि सोलोंनांगौ बेखौ बिथाङाबो माखासे साजेसन होलांबाय रायजो राजाफोरनि जानानै आं नोंथांनिसिम जोबोर साबायखर बावबाय आरो बिथांनिफ्राय आरो जोंनि बे सोलोंनो गोनां माखासे फैबाय थानाय इयुन जोलैनि मानसिफोरखौहाय माने सोलोंनानै लागोनखौ आं मिजिंथिबाय दा दिनै आंनि नैबे दान्दिसेनि मोगा मोगि लानाय हाबाफारिखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय